जोंनि बराद एबा खाफाला गोदोनो थि खालामनानै दोनखाजादोंना क्या हमारा भाग्य पहले से तय है इज आवर डेस्टिनी प्रीडिटरमाइन्ड फैलायबाय प्रियफोर बे बिषयाव बाथ्राखौ सावरायनो होननानै मा जोङो सैथोआव गावनि बरादखौ गावनो लिरनानै लानो हायोना एबा दानानै लानो हायोना ना जोंनि बरादा जोनोमनिफ्रायनो थि खालामनानै दोनखाजानाय अनजाग्रा प्रियफोर बे सोंनायनि फिननायखौ बाइबेला जोंनो गोथौयै मोजाङै बुंफोरनानै होयो बाइबेलनि बायदिब्ला इसोरा सुबुं माहारिनि बरादखौ एबा खाफालखौ लिरनायनि खामानिफोरा माबायदि आरो सुबुं माहारिफोरा गावनि बरादखौ सोलायना लानो हानायनि माबाफोर राहा दङ नामा बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ जोङो बाइबेलनि गेजेरजों नायगोन बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोङो बरादनि बिसय जोंनि बरादखौ इसोरा थि खालामो ना जों सुबुंफोरा थि खालामो बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ मोनफा मोनफा नायलांगोन दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांनि थाखाय बे फिननायखौ मोनथिनाया गोबां गोनांथिथार मानोना बे सोंलुआ गोबां सुबुंफोरनि गोसोआव जाखाङो जे आंनि बरादखौ इसोरानो बेबायदि लिरना हरबाय बा आंनो जानानै लाबाय आंनो खालामबाय गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुङो दा बेवहाय दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि गोसोनि सोंनायखौ रोखा खालामगोन दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो सेथि बाथ्रा इसोरनि बोलो आरो आसनि एबा बिथांखि गॉड्स सॉवरेनिटी एंड प्लान भगवान की संप्रभुता और योजना बाइबेला जोंनो इसोरनि सोमोन्दै मोजाङै मोनथिहोयो जे इसोरा बयनिख्रुइबो बोलोगोरासिन अर्थात एबा इसोरहा बयनिबो सायाव दैदेननो हानायनि मोन्थाय दङ एबा बयखौबो नियन्त्रण खालामनो हानायनि मोन्थाया गोहोआ बिनियाव दं जेसाया 46:9 आरो 10 सिरिया बेबायदि बुङो गोदोनि जानाय बिसयफोरखौ गोसोखांदो मानोना इसोरा आंनो आरो गुबुन गैया आंनो इसोर आरो आं बादि रावबो गैया जोबनायाव जागोन बिसयफोरखौ जाजेननायनिफ्राय आरो दाबोनो जाफुङि बिसयफोरखौ गोदोनिफ्राय रायथिबोग्रा आरो बेबादि बुंग्रा आंनि बिजिरखानाया गोगोमै थागोन आरो आङो गावनि इच्छाखौ मावफुंगोन बेनि ओंथिया बेनो जे इसोरा जेब्ला पृथिबीखौ सोरजिबाय सोरजिनायनिफ्राय लानानै दासिम आरो इयुनाव जागोनखौबो बियो मोनथिगौ आरो गासैबो खामानिखौ बियो गावनि गोसो बायदि मावो आरो मोजांनि थाखाय गासै खामानिखौ बियो जाफुंहोयो जि आसनिफोरखौ इसोरा बानायो बे आसनिफोरा मानसि माहारिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय इसोरा बानायो नाथाय जोङो गोबां समाव इसोरखौ मोनथिया इसोरखौ बुजिया इसोरखौ सिनाय मोना अब्लाबो इसोरनि जिथु आसनिफोर दङ इसोरनि जिथु मावनायफोर दङ बे गासै मावनायफोरा मानसि माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय जायो बिनि बोलोआ जोंखौ फोथायहोयो जोंहा जि समस्याफोर जाया मानो जेंनाफोर जाया मानो गासै जेंनाफोरखौ लानानै इसोरनि खाथियाव जेब्ला जोङो फैयो जोङो समाधानखौ मोननो हायो आरो इसोरा समाधान खालामनानै होयो बिनि आसनियाव मानसि माहारिनि थाखाय मोनफा मोनफा थांखिफोर दंजोबो बाइबेलनिफ्राय मोनसे बिदिन्थि नायदोनि बेनो जाहैबाय जसेफखौ मोनसे समाव बिनि बिदाफोरा गलामी जानो थाखाय दाहोना मावनो थाखाय फानहरदोंमोन नाथाय मोनसे समाव बे जसेफआनो मिसर हादरनि सासे गाहाय मन्थ्रि जाहैदों आरो गावनि नखरखौ समयसानिफ्राय बासायदोंमोन जागायजेननाय 50:20 सिरियाव जसेफआ बेबायदि बुंदों नोंसोरो गिनो नाङा इसोरा आंनो खोमा नोंसोरो आंखौ नस्थ खालामनो खायदा नागिरदोंमोन नाथाय इसोरा गाहाम खायदा खालामस्लायदों बेबादिजों गोबां मानसिफोरनि जाहानखौ बासायनो बिनि खामानिया नुजाबाय अनजाग्रा प्रियफोर इसोरनि आसनिया जोंनि सायाव अरायनिबो थाखाय मोजां थायो नैथि बाथ्रा जोंनि उदांस्रि गोसो आवर फ्री विल हमारी स्वतंत्र इच्छा अनजाग्रा प्रियफोर इसोरा जोंनो उदांस्रि आरो गियान होदों जायनि गेजेरजों जोङो गावनो थांखि लानो हायो एबा आसनि खालामनो हायो जसुवा 24:15 सिरियाव जसुवाया बेबायदि बुंदोंमोन नोंसोरहा बे फोरबोखौ दाव खालामनो गोसो गैयाब्ला नोंसोरो दा जे हादराव खामिदों बे मेस'पटामिया आरो आमुरारिनि मोदायफोरखौ खुलुमनो गोसो दं नामा बेखौ नोंसोरो दिनैनो थि खालामदो मानोना आंनि नखर आरो आङो बे फोरबोखौनो दाव खालामगोन बे बाइबेल सिरिनि ओंथि बेखेवनाया बेनो जे इसोरा जोंनो मोनसे उदांस्रि गोसोखौ होदों एबा होनानै दोनदों जेरावहाय जोङो जोंनि गोसो बायदियै गावनि लामाखौ सायख'नानै लानो हायो गावनि मावगोनखौ
सायख'नानै लानो हायो। जेरावहाय जसुवाया बुंदोंमोन नोंसोरो खुलुमो खुलुमा नोंसोरनि गोसोसै नोंसोरनि बायदि मावदो, नोंसोर बै इसोरफोरखौ खुलुमनो दोङोब्ला खुलुमदो, जिखौ मोदाय होननानै बुङो, मोदाय खुलुमनो गोसोब्ला खुलुमदो, नाथाय आं आरो आंनि न'खरा हले सैथो इसोरखौ खुलुमगोन होननानै जसुवाया बुंदोंमोन। दा बेवहाय जों बेनि गेजेरजों मोनथिनो हादों जे इसोरा जोंनो मोनसे उदांस्रि गोसोखौ होदों गावबागाव सायख'ना लानो थाखाय। उदांस्रि गोसो होननायनि ओंथिया बेनो जे इसोरा जोंनो गाव गावनो मोनसे थांखि लानानै आसनि लानानै मावनो थाखाय इसोरा जोंनो उदांस्रिखौ होदों। नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जोङो जोंनि गोसो बायदियै जिखुनु जाया जेखौनो हास्थायो बेखौनो मावनाय, बे नङा। जेरावहाय जोङो जोंनि मावनायनि फिथाइया मा जागोन बेखौ सिन्था खालामालाबानो मावनाया, बे नङा। इसोरा जोंखौ सैथो लामायाव खामानि मावनो, सैथोआव थाबायनो थाखायसो जोंखौ थुलुंगा होयो। नाथाय जोंखौ उदांस्रि दं होननानै जोङो जुदि गाज्रि लामाजों थाङोब्ला गाज्रि लामानि फिथाइखौबो इसोरा जोंनो लागै दोनखादों, इसोरा जोंनो साजाखौ होगोन। दा बेयावहाय जोंनि जिथु उदांस्रि दङ बै उदांस्रिखौ जोङो मोजांनि थाखाय जोङो बाहायनांगोन। जों बे बिषयाव बाइबेलनिफ्राय मोनसे बिदिन्थि नायनि, बे जाहैबाय आदम हावा। अनजाग्रा प्रियफोर, आदम हावाखौ इसोरा एडेन बारियाव दोनदोंमोन आरो बै बारियाव गासैबो फिथाइ सामथाइफोरखौ जानो होदोंमोन मोनसेनि अनगायै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आदम हावाया गावनि इसोरनिफ्राय मोननाय जि उदांस्रि दङमोन बे उदांस्रिखौ गोरोन्थि बाहायबाय, जिखौ दाजा होनदोंमोन बेखौ जाबाय आरो बेखौ जानायखाय बिसोरो साव मोनबाय, एडेन बारिनिफ्राय होवन हरजाबाय आरो सावखौ मोननो गोनां जाबाय। प्रियफोर, जोंबो जुदि गोरोन्थियै जोंनि बे उदांस्रिखौ गोरोन्थियै बाहायोब्ला जोंबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन। इसोरनि सावखौ जोंबो मोनगोन। थामथि बाथ्रा, दावबायनायनि थांखि आरो फिथाइफोर। डेस्टिनी एन्ड कन्सिक्वेन्सेस, नियति और परिणाम। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंखौ फोरोङो दि जोंनि मावनायनि फिथाइखौ जोङो मोनगोन। गालातियारि 6:7 नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम, रावबो इसोरखौ सोलायनो हाया, मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनो जे जों मोजां मावब्लाबो गाज्रि मावब्लाबो गासै मावनायनि फिथाइखौ जोङो सानसे मोनगोन। गोबां समाव गोबां सुबुंफोरा गावनि गाज्रि मावनायनि फिथाइखौ बरादाव खोख्लैनानै होयो। आंहा बरादानो गाज्रि, बेयावखायनो बे जादों होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। नाथाय बाइबेला जोंखौ मोनथिहोयो प्रियफोर, जोंनिनो मावनाय दांनायनि गेजेरजों जोंनि फिथाइखौ जोङो मोनो। मोजां मावब्ला मोजां मोनो, गाज्रि मावब्ला गाज्रि मोनो। इसोरा जोंनो थांना थानो थाखाय माखासे आत्मिक जिउनि नियम खान्थिफोर होनानै दोनदों। बे नियम खान्थिफोरजों जेब्ला जोङो थांनानै थागोन अब्लाना जोङो जिउआव आशीर्बादजों बुंफब जागोन एबा जोङो आशीर्बादखौ मोनो। जेब्ला जोङो बै इसोरा होनाय नियम खान्थिफोरखौ बारसियो अब्लाना जोङो समयसायाव गोग्लैनो गोनां जायो। बाइबेलनिफ्राय मोनसे बिदिन्थि नायनि, जों बयबो मोनथिगौ राजा साउला इसोरनि बेरुथि थांबाय, इसोरनि होनाय नेमखान्थि बायदि सोलियासै, इसोरनि होनाय नेमखान्थि बायदि रायजोखौ दैदेनासै। बेनि थाखाय इसोरा बेनिफ्राय रायजोखौ सेबाय, बिखौ राजानिफ्राय बोख्लायबाय आरो बियो गोबां समयसायाव सैसोनो गोनां जाबाय। ब्रैथि बाथ्रा बेनो जाहैबाय इसोरनि जोबनो गैयै आसनियाव जोंनि जायगा। आवर प्लेस इन गॉड्स इटर्नल प्लान, ईश्वर की अनंत योजना में हमारा स्थान। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि गोथार बाइबेला जोंखौ फोरोङो दि इसोरनि जिथु जोबनो गैयै आसनि दं, बे आसनिनि थाखायसो जोंखौ बानायदों आरो जोंखौ गावनि अननायाव दोननो थाखाय बियो लिङो। रमारि 8:20-30 जोङो मिथिगौ जायफ्रा इसोरखौ अनो आरो जायफ्रा बेनि गोसो बादि लिंहर जाबाय, इसोरनि जिउआ गासैयावबो बिसोरनि लागै गाहामखौ मावो। इसोरा जायफोरखौ सायख'खाबाय बिसोरखौ गावनि बिसाज्ला बादि जानो थख' खालामखाबाय। बे बिसाज्लाया बयनिख्रुइ गिबिसिन जागोन। जायफोरखौ इसोरा सिगांनो थख' खालामखादोंमोन बिसोरखौ बियो लिंहरबायबो आरो जायफोरखौ लिंहरबाय बिसोरखौ बियो धोरोमिया खालामखाबायबो आरो बिसोरनो गावनि महिमानि बाहागोखौ होखाबाय। जेब्ला जोङो इसोरखौ अनो आरो जेब्ला जोङो बिनि आसनि बायदि थाबायो अब्लाना फैनो गोनां जानो गोनां गासै समायसाफोरखौबो बियो सोलायहोनानै मोजांनि थाखाय बियो बाहायो एबा मोजां खालामनानै होयो। आरो जोंनि जानानै थांनाय जिउफोरा जेसेबांखि गाज्रि जाया मानो बै गाज्रिखौबो इसोरा नाजावो आरो बै गाज्रिनिफ्रायबो इसोरा मानसिखौ मोजाङै बाहायो आरो मोजां खालामो। बे बिषयाव जोङो बाइबेलनिफ्राय मोजांसिन बिदिन्थि पौलुसनि बादै आरो मोननाय नङा। पौलनि जिबनखौ जोङो मोनथिगौ। पौला मोनसे समाव जिसु ख्रिस्टनि मण्डलिफोरखौ नासयग्रा, मण्डलिफोरनि सुबुंफोरखौ सिथारग्रा बेबायदि मानसिमोन जायहा जिसु ख्रिस्टनि मुं खोनायोब्ला मुगैयोमोन। बे पौलखौ
जिसु ख्रिस्ट'आ मोनसे समाव गावनि खामानिनि थाखाय बाहायदों, बेखौ नाजावदों आरो पलनि गेजेरजों रोजा रोजा मानसिफोरखौ गोसो सोलायहोदों। पलनि गेजेरजों रोजा रोजा मानसिनि गाहाम रादाबखौ फोसावदों। पलनि गेजेरजों गोबां मण्डलिफोरखौ गायसनदोंमोन। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ खामानिखौ मावो। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो बेखौ मोन्थिहोदों दि, फोरमायदों दि जोंनि जिथु बराद दङ, बे बरादा इसोरनि खामानि मावनायनि मोनसे बाहागो। नाथाय बेजोंनो लोगोसे इसोरा जोंनोबो उदांस्रि गोसोखौ होदों। इसोरा जोंखौ अरायबो सैथो लामायाव थाबायनो थाखाय थुलुंगा होयो। नाथाय बे बाथ्राखौबो गोसोआव लानांगोन, जोङो जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों जोंनि फिथाइखौ जोङो मोनगोन। मोजां मावोब्ला मोजां मोनगोन, गाज्रि मावोब्ला गाज्रिखौ मोनगोन। जोंनि बरादा इसोरनि आखायाव थागोन, नाथाय गोबां समाव जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों गोहोम गोग्लैनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जोबथा थांखिया बेनो जानांगौ जे जोङो इसोरजों लोगोसे थानाय आरो बिनि मावनायाव बिजों लोगोसे जोङो बाहागोआव थाफानाय। जेखि परिस्थिति जाया मानो, मोनफ्रोमबो परिस्थितियाव जोङो फोथायनांगौ जे इसोरा जोंखौ सैथो लामाथिं दैदेननानै लाना थांगासिनो दङ होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जोङो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जोङो मोन्थिबाय जोंनि बरादा माबायदि, जोंनि बरादा बहा दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जुदि मोजां मोनदोंब्ला, जायफोरा चेनेलाव गोदान फैदों, नोंथाङा मोनसे साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसेयैनो लाइक होदो आरो लोगोसे शेयार खालामदो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव गोदान भिडिअ लाबोबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोमजों लोगोसे थाथों, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।